खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय सासे 21 बोसोर बैसोनि टिकटक स्टार शेर खान होननाया सासे 19 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ एबा सिख्लाखौ बुथारबाय, खास्रि बिस्रि बुथारबाय। दा बेनि दायाव पुलिसफोरा बे शेर खान होननाय टिकटक स्टारखौ जोबथेसालियाव लांनाय जाबाय। बे टिकटक स्टार शेर खाननियाव नोगोद 4 लाख फलोवार्स दंमोन। दा बे शेर खाना जोबथेसालियाव दालि ओंख्रि जागासिनो दं। अब्ला जों गुबुन मोनसे खौरां फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय कर'ना भाइरासनिफ्राय जोंनि बे भारत हादराव 24 घन्टानि गेजेरावनो 18,552 पजिटिभ पेसेन्ट मोननाय जादों। आसरित, 24 घन्टानि गेजेराव 18,552 बिदिबा बोरै जाबावगोन? दा बे जाथायखौ गिलु बालु जाथाय होननानै खौरां बिलाइयाव फोसावनाय जादों। लोगोसे आरो लकडाउनखौ आरोबाव बारायनानै होबावगोन होननानै फोरमायनाय जादों। नाथाय माब्लासिम बारायगोन बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। 31 जुलाइसिमबो जानो हानाय, नङाबा आगष्टनि 15सिमबो जानो हानाय। दाथ' लकडाउना आसाम, झारखन्ड आरो वेस्ट बेंगल बे मोनथाम स्टेटआव जागासिनो दं। लासै लासैनो अल इन्डियायाव जानो हागौ। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय रिया चक्रवर्ती, जायबा सुशांत सिंह राजपुतनि गार्लफ्रेन्डमोन। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय रिया चक्रवर्ती। सुशांत सिंह राजपुतनि गार्लफ्रेन्ड रिया चक्रवर्तीखौ पुलिसफोरा माखासे सोंथि सोंनो थाखाय पुलिस स्टेशनाव लांनाय जादोंमोन। दा बे रिया चक्रवर्तीखौ 9 घन्टानि थाखाय पुलिसफोरा लांदोंमोन। बे रिया चक्रवर्तीया सुशांत सिंह राजपुतजों जमायैनो थायोमोन फ्लेटआव। सुशांत सिंह राजपुतआ सुइसाइड जायैनि सानथाम सिगां ना सानब्रै सिगां बे फ्लेटनिफ्राय ओंखारलांदोंमोन। दा बेनिखायनो माखासे सोंथि सोंनो थाखाय पुलिसफोरा रिया चक्रवर्तीखौ लांनाय जादोंमोन। दा बेनि दायाव गोबां सुबुंफोर दं, जेरै सलमान खान, करण जौहर, आलिया भट्ट आरो गोबां प्रडाक्शन दंबावो। लोगोसे मुम्बाइ पुलिसाबो बुंखाबाय सुशांत सिंह राजपुतनि केसआव सोर सोर दं बिसोर रावबो खारग'आ होननानै। जोबोर मोजां थांखि लादों मुम्बाइ पुलिसा। अब्ला जों गुबुन मोनसे खौरां फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय बाबा रामदेबनिफ्राय। बाबा रामदेबा गावनि कर'निल मुलिखौ मार्केटआव लाबोनो थाखाय गोबां नाजागासिनो दं, नाथाय बिथांनि नाजानाया दासिमबो सिमाङावनो दंगासिनो दं। बिथां रामदेबा गावनि मुलिखौ कर'ना भाइरासखौ 100% हामगोन होननानै लन्च खालामनो नागिरदोंमोन, नाथाय बिनि हेंथायै आयुष मन्त्रालया बेखौ मार्केटआव एलाउ खालामनो होआसै। मानोना बेनि मुलिया कर'ना भाइरासनि मुलि नङा, बेनि मुलिया गगा मोननाय, गुजुनाय बेफोरनिसो मुलिमोन। बाबा रामदेबा गावसोरनि पतंजलि कम्पानिखौ माखासे लाब खालामनो थाखाय बेबायदि थांखिखौ लानाय जादोंमोन होननानैबो माखासे सुबुंफोरा बुंदों। दा बे रामदेबा थगायसुला ना सैथोसुला बेखौ जोङो मिथिस'वा। रामदेबनि मुलिया बांद्राय मोजांबो नङा आरो बांद्राय गाज्रिबो नङा। बिनि मुलिफोरा बांसिनानो खाथिया। दा बेनिखायनो भारत सरकारा बिसोरनि मुलि, जायबा कर'ना भाइरासनि मुलि कर'निल, बेखौ बेन खालामथ'नाय जादों। दिनैनि खौरांफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। लोगोफोर हायोब्ला थाबैनो 100K खालामनानै गालांदो। मालाय क'क्राझारनियाबो 100K सहैबाय, अदालगुरिनियाबो 100K सहैबाय आरो सनितपुरनियाबो 100K सहैबाय। सनितपुराव दं प्रकाश नार्जारी, अदालगुरियाव दं बड' इनफ' आरो क'क्राझाराव दं राजा खुंगुर। बाक्साखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। मानो होनोब्लाथाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव रावबो 100K गैथ'वा। आंनो गिबिसिन जागोन। जोबोर खुसि जागासिनो दं आं। दाबो 100K जाहां मोनगासिनो आङो। नाथाय मा खालामनो, समनि आंखाल। लोगोफोर बाय बाय।